हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव वमेन मिलिटारि पुलिस एबा फिमेल इन्डियान आर्मि ओंखारबाय स' नोंथांमोना हिन्जावफ्राबो इन्डियान आर्मि हिसाबै अनलाइन खालामनो हासिगोन दा बिनि रिलिज जागोन उदालगुरियाव 25 अक्ट'बरनिफ्राय जागोन 30 नभेम्बरसिम आरो नोंथांमोना दायो अनलाइन खालामनो हागासिनो दङ एबा हासिगोन आरो लोगोसे लास्ट डेटआ 7 सेप्टेम्बरसिम थागोन दा गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल साइटआव बेनिफ्राय जोङो नटिफिकेसन नायगोन आरो बे जाबाय रिलिया नर्थ इस्टनि थाखाय आरो बे जागोन जोंनि उदालगुरियाव स' जायगाया बबेयाव जागोन जेब्ला एडमिटआव मोनगोन देन नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन दा गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल साइटआव बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै स' नोंथांमोना खालामना ला देन इन्डियान आर्मिनि अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना रिलि नटिफिकेसन नायबानो जाबाय देन बेनिफ्राय नोंथांमोना नर्थ इस्ट जन मोनदों मोनसे देन बेयाव क्लिक खालामनानै स' नोंथांमोना डाइरेक्ट पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो लोगोसे गासैबो अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना नायनो हागोन लोगोसे पिडिएफ फाइलखौ नोंथांमोना डिसक्रिप्शननिफ्राय डाउनलड खालामना ला अब्ला गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन जेरै बे नर्थ इस्ट जनाव नोंथांमोना अग्निवीराव क्लिक खालामनाय लोगो लोगो पिडिएफ फाइलाव क्लिक खालामबानो जाबाय बेनिफ्राय नटिफिकेसन नोंथांमोनाहाय नायनो हागोन दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन पिडिएफ फाइल देन बेयाव फैनानै नोंथांमोना नुनो मोनदों बे रिलिज जागोन 25 अक्ट'बरनिफ्राय देन बे जाबाय स्टेटआ आसाम अरुणाचल प्रदेश नागालेण्ड मणिपुर मिज'राम त्रिपुरा आरो मेघालया बे गासैबो उदालगुरियाव फैगोन स' बिथांमोननि रिलिया एबा आसामनि रिलिया उदालगुरियाव जागोन बिटिसिआव जागोन एबा बिटिआरआवनो जागोन देन उदालगुरियाव डिसि कर्टआव जानायनि चान्सआ दङ स' बेनिफ्राय जों नायसो फैदो मारै खालामनांगौ बेसेबां क्राइटेरिया थानांगौ आरो बे पस्टआ जाबाय जिडि लेभेल दा बे रेजिस्टारा जागासिनो दङ लास्ट डेटआ 7 सेप्टेम्बरसिम थागोन आरो नोंथांमोननि एडमिट कार्डआ मोनगोन 1 अक्ट'बराव एबा नोंथांमोननि इमेलाव थांगोन स' इमेलनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन जेब्ला 1 जागोन अक्ट'बरनि आरो लोगोसे रिलियाथ' मिथिखाबाय 25 अक्ट'बराव स्टार्ट जागोन दानिया बेसेबां फरायनो थानांगोन नोंथांमोननि हाइटआ बैसोआ बेसेबां जानांगौ बेनो जाबाय नोंथांमोननि बैसोआ 17 निफ्राय 23 इयार्स एबा 17 हाफनिफ्राय 23 इयार्ससिम आरो हाइटआ 162 नाथाय जोंनि एसटि हिसाबै आसामना ट्राइबेला जाबाय 158 स' बिनिफ्राय 10 पास खालामनांगोन मेट्रिक पास खालामनानै सेकेन्ड डिभिजन जाथारनांगोन पार्सेन्टआ 45 खमानो आरो बिनि गोजौबा मोजां स' बिनिफ्राय गासैबो साबजेक्टआवनो 33 नाम्बार मोननाय जानांगोन अके स' नोंथांमोना जायखिजाया नोंथांमोना 33 नाम्बार मोननाय जानांगोन अब्लासो इलिजिबल जायो आरो बेयाव बुंदों जायफ्रा एलएमबि ड्राइभिं लाइसेन्स दङ नोंथांमोनाबो इलिजिबल जागोन एबा प्रिफारेन्स मोनगोननो ड्राइभार पस्टआव जेब्ला नांगौ जायो अके दा जायखिजाया एसडि लेभेलाव 10 पास खालामनानै 45% मिनिमाम एबा सेकेन्ड डिभिजन बेनिफ्राय गासैबो साबजेक्टआव 33 थानांगोन नङाब्ला नोंथांमोना बेयाव इलिजिबल जानाय नङा स' बेनिफ्राय मोनसे मोजां स्क'पआ बेनो जायफ्रानोखि न'खराव इन्डियान आर्मि दंखायो अब्ला नोंथांमोना कनसिडार दङ हाइटआ 2 सेन्टिमिटार बेनिफ्राय वेटआबो 2 केजि दङ थ' बेखौ नोंथांमोना नायना लादो बेखौ मोनथिखासिगोन माखासे रिलेक्सेसन दङ फिजिकेल स्टेन्डार्ड आरो लोगोसे नोंथांमोना बेयाव बायदिसिना मोनदों देन बेखौ नायना लादो दानिया फैबाय रानिं एबा फिजिकेल थ' नोंथांमोना 1600 मिटार्स खारनांगोन 7 मिनिट 30 सेकेन्ड दङ ग्रुप 1 आवहाय एबा एक्सेलेन्टआव बेनिफ्राय 8 मिनिट लायोब्ला ग्रुप 2 स' नोंथांमोना नुनो मोनदों लं जाम्पआ 10 फिट बेनिफ्राय हाइ जाम्पआ 3 फिट जास्ट क्वालिफाइडल' जानांगौ बेनिफ्राय जेबो गैला बेयाव देन नोंथांमोना बेखौ नायदो स' जोबोर इजि 1600 मिटार्स जायफ्रा आसाम पुलिस खारबाय थायो स' नोंथांमोना बेयाव खारनो हागोन देन मोजाङै खारदो आरो क्वालिफाइड खालामदो पस्टखौहाय भेकेन्सिखौ खिथायाखै बेसेबां दङ जेब्ला गासैबो नटिफिकेसन फैगोन अब्ला मिथिगोन अग्निवीर स्किमनि आन्डाराव गोबां भेकेन्सि दंखायो स' नोंथांमोना बाहागो लाबानो जाबाय थ' बेनिफ्राय मोनसे गाइडलाइन्स कभिड भेक्सिनखौ गासैखौबो फार्स्ट ड'ज सेकेन्ड ड'ज लानाय जाजोबनांगोन जेब्ला रिलियाव थाङो आरो नोंथांमोना श' खालामनांगौनो हौवाफ्रानो जा हिन्जावफ्रानो जा बेनिफ्राय जायफ्रा रानिं पास जाबाय मेडिकेल टेस्ट लागोन आरो मेडिकेलाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनखौहाय एन्ट्रेन्स एग्जाम लागोन एबा रिटेन टेस्ट लानाय जागोन अके स' नोंथांमोना एग्जामबो होनांगोन आरो बे एग्जामा माबादि जायो जेब्ला नोंथांमोना रानिं खालामखांगोन अब्ला गासैबो नोंथांमोना स्टेप बाय स्टेप मोनगोन दानिया फैबाय जों 16 नाम्बाराव जायफ्रा न'खराव इन्डियान आर्मि मावनाय दङमोन बिमायानो जा बिफायानो जा देन नोंथांमोना मोनगोननो बे जाबाय 20 नाम्बार बेनिफ्राय न'खराव थैनाय दङब्ला मोनगोन 20 नाम्बार आरो स्पर्ट्स पार्सन जायफ्रानोखि रिप्रेजेन्ट खालामनाय दङ इन्डियानि जानानै इन्टारनेसनेल गेलेनाय अब्ला 20 नाम्बार आरो जायफ्रा स्टेटनिफ्राय नेसनेल लेभेलाव गेलेनाय दङ अब्ला नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय 15 नाम्बार आरो जायफ्रा नोंथांमोना रिप्रेजेन्ट खालामदों कलेजनिफ्राय बा इउनिभार्सिटि टिम जानानै इन्टार इउनिभार्सिटि टिमाव अब्ला नोंथांमोना 10 मोनगोन आरो जायफ्रा इउनिभार्सिटियाव गेलेनाय दङ एबा नोंथांमोना कलेजनिफ्राय इन्टार इउनिभार्सिटि जायोना 10 मोनगोन बेनिफ्राय जायफ्रानोखि स्टेटनिफ्राय नेसनेल लेभेल खेल' इन्डियायाव गेलेनाय दङ अब्ला 10 मोनगोन आरो जायफ्रा नोंथांमोना डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेट लेभेलाव गेलेनाय दङ
नाम्बार 5 मोनगोन आरो जायफ्रानोखि नोंथांमोना स्टेट स्कुल टीमनि गेलेनाय दङ अब्ला नोंथांमोना मोनगोन नाम्बार 5 बे जाबाय बोनास देन जायफ्रा सार्टिफिकेट दङ बिनि सायाव स' नोंथांमोना मोजां जागोन सिलेक्शन प्रसेसआव साख्रि मोननायनि चान्सआ दङ एनसिसि एबिसि दङ स' नाम्बार 5 10 मोनगोन थ' नोंथांमोना बेयाव नायना लादो दा बेनि सोमोन डिटेल्सआ बेनिफ्राय मोनसे एनेक्सार डि दङ बेखौ नोंथांमोना लांनांगोन जेरै नोंथांमोना मानो स' फट' कपिसआ नोंथांमोना 20 फट' कपिस लांनांगोन स' नोंथांमोना मोजाङै लांबानो जाबाय स' दानिया जोंहा फट' कपिसआव नोंथांमोना एटेस्टेड होनाङा 20 फट' कपिस लांफा डमिसाइल नांगोन डिसि क'डनिफ्राय खालामना ला सानसेयाव मोनो मेजिस्ट्रेटनि थानाय कास्ट सार्टिफिकेट नांगोन बेनिफ्राय रिलिजनखौ नाङा केरेक्टार सार्टिफिकेट स्कुलनिफ्राय हेडमास्टारनिफ्राय लाना फैदो प्रिन्सिपालनिफ्राय आरो लोगोसे नोंथांमोना आनमेरिड सार्टिफिकेट नांगोन गावबुरानिफ्राय एबा गावबुरा होनना बुङोना बेनिफ्राय फरवार्डिं सिस्टेम लाना फैबानो जाबाय देन बेनिफ्राय स' नोंथांमोना आनमेरिड सार्टिफिकेटखौ लिरना हरखायो आन्दायनाङा थ' 6 मान्थसनि भेलिडिटि दङ बियो जास्ट 6 मान्थसनि गेजेराव थानाय जानांगोन रिलिज जानाय समाव अब्ला नोंथांमोना एक्सेप्ट जागोन देन बेनिफ्राय मोनसे दङ स' बे जाबाय एनेक्सार डि होनना बुङो मोनसे फर्म दङ बेखौ नोंथांमोना लांफानांगोन नटारि खालामनानै 10 रुपिसनि मोनसे दङ बे नटारि जुडिशियेल स्टाम्प दङ मोनसे बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला स' बेनिफ्राय प्रिन्ट खालामनानै लिरनानै नोंथांमोना लांबानो जाबाय